नागालैंड सरकारनि गुबुन सासे मन्थ्रिनि मुङा तेमजेन इमना दासान्दि ससियेल मिडियानि गिबि सारियाव थागासिनो बीजेपीनि दैदेनगिरि तेमजेन इमनाया मन्थ्रि तेमजेन बिथाङा फेस्ला राव आरो गुबै बाथ्राखौ ससियेल मिडियायाव पोस्ट खालामनायनि थाखाय दासान्दि गोबां मिथिसार जानाय। नंगौ, बे खेबाव मोनसे पस्टनि थाखाय ससियेल मिडियायाव गोबां सावरायजादों मन्थ्रि तेमजेन इमनाया। बिथाङा माखासे लाइमोन हिनजावफोरजों जयै सावगारि सेबखांनानै मोनसे समायना सावगारिखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामबावदों। बे सावगारिखौ शेयार खालामनानै मन्थ्रि तेमजेन बिथाङा बुंदों, जिउआव साफ्रोमबोनि सुबुंनि थाखाय खुसि गोजोनै थानाया मानो गोनांथार। बेबायदि बाथ्राजों मोनसे समायना सावगारिखौ ससियेल मिडियायाव पोस्ट खालामनानै दासान्दि नागालेन्डनि मन्थ्रि तेमजेन इमनाखौ गोबां अनसायगिरिफोरा फेस्ला रावै सावरायनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि बीजेपीनि दैदेनगिरि तेमजेन इमनाया बेनि सिगांबो जाग्रा आदार जानायनि सावगारिखौ ससियेल मिडियायाव पोस्ट खालामखांबाय। बे पोस्टआवबो हादरनि गोबां सुबुंफोरजों सावरायजादोंमोन तेमजेन इमनाया। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG 1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आरज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिनजावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।